हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोननै बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ जोंथि प्रडाक्शन चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैबाय थायो। बिथांमोननि बे शर्ट फिल्मनि टाइटेलानो जादों अनसुला बिदा स्निथि खोन्दो। बिथांमोनहा बे शर्ट फिल्मखौ बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। थारैनो बिथांमोननि फाव दिन्थिनाय आरो बिथांमोननि बे भिडिअ'आ ओंथिगोनां, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा बिथांमोननि बे शर्ट फिल्मखौ दासिमबो नुवाखैबा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। नैथियाव दङ बर' सावथुन मुलुगाव गावखौनो मुंदांखा फाव दिन्थिगिरि महरै सिनायथि होनो हानाय बिथां थाख्लाय नार्जारि चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैबाय थायो। बिथांमोननि बे शर्ट फिल्मनि टाइटेलानो जादों हांमा थाबाय। बिथांमोनहा बे शर्ट फिल्मखौ बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। बिथांमोननि बे शर्ट फिल्माव फाव दिन्थिगिरि बिथांमोननि मुङानो जादों बर' सावथुन मुलुगाव गावखौनो राफोद फाव दिन्थिगिरि महरै सिनायथि होबोनो हानाय बिथां सोरां नार्जारि, बिथां मामिना मुसाहारि, बिथां बुंगा नार्जारि, बिथां खाम्फा बसुमतारि। स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ होदों बिथां मामिना मुसाहारि। डाइरेक्टर आरो प्रडिउसार बिथां थाख्लाय नार्जारि। बिथांमोननि बे शर्ट फिल्मआ थारैनो सोमोनांथाव, बाख्नायजाथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां शर्ट फिल्मनि भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा दासिमबो बिथांमोननि बे शर्ट फिल्मखौ नुवाखैबा थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।